Congress Congress जोंहायनो मांना बुद्रिया जों बुद्रियाय जि लाभ नि बागै जि हामनायनि बागै जि बसं मोथांजों बोथां बुद्रिनाय बनि बागै आं खागाबो दत्त बरावता बुजिबाय खेला जिनि कत खालामो जों बुबारां कल सानाय तांदं बाय कत खालायगा बनि इतिहास नों मा फरायनाय बनि बागै जों दिनै अबनो सावो महारानी जों गोबां माखायनाय दिनै बांगाखौ थानाय दिनै थाङो दिनै एकर्ड नबो इमप्लिमेन्ट खायनाय साक्सेस खायनाय आरो बिसास आसनार जों गोबां बुद्रगै दिनै गिदिसिन देबि डेभेलपमेन्ट जों बद्द फुल बुद्रगै जों बर' पास खायनाय अकल सायनो हायनो हाय जत